दिनै अक्ट'बरनि 7 खालार आरो दिनैनि बे खालारजों लोब्बा लाखिनानै आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन सासे हरफिननानै दिनैनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बे सुप्रिम कर्टआ मिरु सरकार, राजस्थान सरकार, मध्य प्रदेश आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि अनगायैबो रिजार्भ बेंक अफ इन्डियानिसिम सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला भट्टलाल जैन मुंनि सासे सुबुङा सुप्रिम कर्टआव टेक्सनि रांजों राजस्थान सरकार आरो मध्य प्रदेश सरकारा बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो फ्रि कारेन्ट बिल, गेस बायदिफोरखौ होनायनि हेंथायै PL केस होनाय लेखायै सुप्रिम कर्टनि बिजिरगिरि DY चन्द्रचूड़नि बिथोन बायदियै फैगौ 4 सप्तानि गेजेराव राजस्थान आरो मध्य प्रदेश सरकारा बेनि फिननायखौ होनांगोन होनना सुलुङाव फोरमायो। बेराफारसेथिं हिमाचल प्रदेशनि गिबिमन्त्रि सुखविन्दर सिंह सुखुए बिथाङा परियाल परिकल्पना आसनिनि गेजेरजों फिसा हिनजावसा जोनोम मोनोब्ला 2 लाख रां होनायनि मोनसे गेदेरथार खौरां फोसावना होयो आरो जुदियो नैथि फिसा हिनजावसा फिन जोनोम मोनफिनो अब्ला 1 लाख रां बे आसनिनि गेजेरजों मोननो हागोन होनना बिथाङा रोखा खालामना होयो। बावैसो साननिफ्रायनो भारत सरकारजों लोगोसे बिटिआरआव सोर राजखान्थि हान्जा आरो सोर माहारियारि दल संगठनफोरा गावबा गावनि थांखिफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि मोजांनि खोथाखौ सिगाङाव दोननानै बेथिं मिटिं जाबोबाय थानाया सानफा एफा कम्पिटिसन बायदि बांबोबाय थानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों सुबुं माहारिया नुबोगासिनो दङ। दिनै उदालगुरिनि राजीव गान्धी मिनि स्टेडियामनि गेलेग्रा फोथाराव फुंनि 10 बाजिनिफ्राय मोनसे सुबुं कमा जागोन। बे बाथ्राखौ फोरमायदों मिरु बंस'नि लेङाइ आफादगिरि सन्जय बसुमतारी। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फानि सानस्रियाव जोनोम मोननाय मोनसे सोमावसारनायमोन आरो जाय सोमावसारनायनि मुङाव रोजा रोजा सुबुंनि जिउ बाउसोमनानैब्लाबो बे सोमावसारनायखौ बर' फोथांनानै लाखिबोदों आरो बे बड'फानि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि मिजिंखौ लानानैनो आरो इन्डिजिनियास बड' पिपल राइट जेंनाखौबो सिगाङाव लाफानानै बे गेदेरथार सुबुं गौमाखौ खुंफुंनो थाखाय बिथांमोना थिक थाक खालामखाबाय होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। अदेबानि बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायबावनाय बायदिब्ला थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बरनि 7 खालार खालिबो बड'लेण्ड सोमावसारनायनि मोनसे गेदेरथार मास गेदारिं हाबाफारिनि पारमिसन मोनसेयावबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया तामुलपुराव फैगोननि थाखाय प्रग्रामाव सिकिउरिटिनि आंखालखौ दिन्थिनानै बे हाबाफारिखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन आरो बेनि थाखाय बनसुआ DC आरो SP खौ हिउमेन राइटनि गेजेरजों केस होनाय जादोंमोन आरो जोबथायाव DC आरो SP बिथांमोना फिन बे प्रग्रामखौ लाफिननो हागोन होनना बुंनाय लेखा बे प्रग्रामखौ दिनै लाफिननाय जादों होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। आरो दिनैनि बे मेलाव गाहाय आलासि महरै जन्स इंटि कार्टार IS रिटायार्ड डक्टर दिननाथ बसुमतारी वर्किं प्रेसिडेन्ट अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम मिस्टार राजु देउरी एडभाइजार आत्सु आरो हामालु जामातिया त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेसननि गाहाय नेथायारि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होनना रोखा खालामनायजों लोगोसे गासै बर' हारिनि सुबुंफोरखौ लैहोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। बेराफारसेनो गोबाव साननिफ्रायनो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि लाइस्राम लादु सिंह बिथांखौ होखारनानै गोदानै सासे भाइस चेन्सेलर होनांगौनि दाबिजों एबसुआ बायदि रोखोमनि धरनानि हाबाफारि लानानैबो जेबो फिथाइ थायैनि थाखाय गावसोरनि संगठना जेब्लासिम लाइस्राम लादु सिंहखौ होखारा अब्लासिम एबसुआ सोमावसारबाय थागोन आरो नांगौ जायोब्ला जोबनाय गैयै सोमावसारनायनि हाबाफारिनि गेजेरजोंब्लाबो बेनि थार बिजिरनायखौ मावफुंथारगोन होनना थांखि लानाय लेखायै मैयानिफ्राय एबसुआ जोबनाय गैयै सोमावसारनायखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि लांगोनायाव जागायजेनबाय। बेवहाय गाहाय नेतारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुङोदि जाय मिस्टार लाइस्राम लादु सिंहआ अलरेडि CM भिजिलेन्सजों करापसननि एगेन्स्टआव एरेस्ट वारेन्ट मोनबोखाबाय थेवबो बिथां बायदि सासे दायनिगिरि सुबुङा सोरनि अननायाव बेबायदि भाइस चेन्सेलरनि बिबानाव जनानै थाबाय थानो हादों बेखौ गभर्नर अफ आसाम आरो स्टेट अफ आसाम गभर्नमेन्टनिसिम गोख्रों सोंलु खालामो। लोगोसे बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि CM प्रमद बर' बिथांमोनखौ बुङोदि बिथांमोना सोलोंथाइनि सोमोन्दै जोबोद मोजां बाथ्रा बुंनो हायो नाथाय बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ गारनानै बोरै मा साननो नागिरदों होनना फोरमायो। जेराव आनजादनि रिजाल्टआ गोबाव जानायनि जाहोनाव गुबुनाव मुं थिसन हैलायनो हायो अबस्थायाव फरायसाफ्रा मोगा-मोगि जानानै फरायसाफोरनि इयुना खोमसि फारसे आवगायलांबाय थासेयावबो लाइस्राम लादु सिंह बायदि कराप्टेड सुबुङा भाइस चेन्सेलर हिसाबै बिबान लानानै मावबाय थानायखौ माब्लाबाबो गनायनो हायाखै। ओंखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्रमद बर' बिथांमोनखौ बे बिथिङाव गोसो होनानै खामानि मावनांगौ होनना एबसुनि गाहाय नेतारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों फोरमायो। आसामाव करापसननि मुङाव CM भिजिलेन्सनि आखायाव सासेनि उनाव सासे एरेस्ट खालामजानानै लासै जिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांनाय बायदि फिन मैया सेबायाव साख्रि मावनाय सासे कमलपुरनि आरिसउद्दिन आहमेद आरो दिनाबन्धु कलिता मुंनि सानै साख्रियावला बिथांमोना मेट्रिकनि सार्टिफिकेट बायदिफोराव मुं गोरोन्थि जानायफोरखौ कारेक्सन खालामनायनि खामानि मावनायनि मुङाव गोबां सुबुंनिफ्राय गोबां रां लानायनि अजदाव बिथांमोनखौ मैया एरेस्ट खालामो। लोगोसे सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला CM भिजिलेन्सआ बिथां आरिसउद्दिन आहमेदनि न'आव गोबां घन्टा सिग्रोमनाय खालामदों होननाबो सुलुङाव फोरमायो। मोनसे बरायथाव रादाब थारै जानो हागौ नोंथाङा जिउआव गोबां कौटिपति जिउनि जारिमिनखौ आं बुंनो थांनायनि सिगां गोबां खोनानो मोनखांबाय थेवबो महाराष्ट्रनि सासे निखावरि नखरनि मोनसे समाव लेट्रिन साफा खालामनाय दादा साहेब मुंनि सासे सुबुङा बोरै गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों दिनै कौटिपति जानो हागौ बेयो थारै सुबुं समाजनि गेजेराव मोनसे बाखनायथाव जारिमिन जानानै दङ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा नखराव रांखावरिनि आंखालाव बिथाङा मोनसे समाव नखर हाजिरा खालामहैदोंमोन नाथाय बे हाजिराजोंबो नखरा सुंस'नो हायैनि थाखाय बिफाजों सोरनिबा नखराव जेरै कुवा जावनाय मिस्ट्रि बायदि खामानिफोराव बिफाखौ हेफाजाब होबोदोंमोन।
फरायदोंमोन लोगोसे गावनि फरायनायखौबो लांफानानै खुनुरोखोम हाई सेकेन्डारि पास खालामखांनायनि लोगो लोगो बिथाङा मोनसे डिप्ल'मा कर्स खालामो आरो बे डिप्ल'मा कर्स खालामनाय समावनो बिथाङा 4000 रांनि मोनसे खामानिखौबो बिथाङा मोननो हायो बेजोंनो साननैसो खुनुरोखोम नखरखौबो सालायलाङो होनना सुलुङाव फोरमायो आरो बिब्दिनो साननैसो थांनायनि उनाव 9000 रांनि मोनसे इनफोसिस कम्पानिनि अफिस बय हिसाबै अफिस साफा खालामनायजों लोगोसे टयलेट साफा खालामनाय हाबाखौबो मावनानै बिथाङा नखराव एसे रंजानाय लाबोनो नाजादोंमोन आरो बिनि साननैसो अफिस बय हिसाबै खामानि मावबाय थानाय समावनो सोरबा सासे सुबुङा बिथांखौ ग्राफिक डिजाइनार सोलोंना लानायनि बाथ्राखौ बुङो आरो बेखौबो बिथाङा बुंनाय लेखा सानसेबो कम्पिउटारखौ दांफेरनो मोनै बिथाङा बे खामानिखौबो गावनि नांथाब नाजानायजों फुरा 3 बोसोर सोलोंना बिथाङा लायो अब्ला समाव भारताव लकडाउन सोलिबाय दंमोन दिनै बिथाङा बे ग्राफिक डिजाइनार खामानिनि गेजेरजोंनो 2 कोटी रांनि इन्डास्ट्रि फसंनो हानानै गावजों लोगोसे गोबां सुबुंनि थांना थानायनि राहा होनाया थारैनो जोबोद बाखनायथावना आरो सुबुं माहारिनि मोनसे थुलुंगानि थान्दै होननानै जोङो सानजायो बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै थारैनो दिनैसो नोंथाङा आंनि रादाबखौ खोनासंफ्लांदोंब्ला अननानै आंनि रादाबखौ साबस्क्राइब दिनैसिमबो खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों।